Oy maram, मा खालामदोंब्रा? होद मा खालामदोंब्रा? एरक दं नालाय दंलै न'आवनो जालाय उन्दुलाय। मामोन? Hey, boringथार माथो। Fai, fai, दंफां गुदियाव थास गेलेनोसै। थुइ सानैलाय मा हिट जानो? Hey, खफ्रिनिजों खावलाखौजों लेंहरदो। बिसोरखौबो जमा गेलेनोसै। र' सालाफोरखौ दा थास गेलेनायावसो थांना होख्लायगोन आं सालाफोरखौ बेथाफोरखौ र' इदिसो नोंसोरो। थुइ आंनाव बेलेन्स गैया नों खालाम। आंबा बननो थाखाय बेलेन्स मोनाखै। नोंनो खालाम। Oh, दे दे दोन। Hello. Oy, आयनानैसो फैदो। न'आव बोरिंथार माथो। Bawasil. Hey, जबाय थाग्रा दंफां गुदियावनो फैदो। खावलाखौबो लिंबोदो। नै जोंना जाजोबखाबाय। जमा जाबाय जों। Ron bang kawblaku call kalamnan thangasini. Sanejों जमा थांसै जोङो. Oh, दे। Glam मोनलांबायब्रा खावब्लाया 21 थाखा बायनि। मोननायखौसो नुदोंलै नोङो दाख्लै थांनाया। दिनैसो एसे मोनदों आं ओरैनोबा। खावब्ला दाख्लै लांनाया दाहार लानाया 20 थाखाया होफैनांगोनलै। आंहा लोंनो फैसायानो गैया जादों लकडाउननि थाखाय बनोबो हाया मानोबो हाया। मा 20 थाखासो दाहार लानाय बायदि खेंब्रा 20 थाखाल' खनसो आं लोंहोगोनलै र' आरो खनसे लोंहोगोन आं। Hei, मोननांगौसो बुंदोरा गाव गावनि मोननांगौआ मोननांगौरा 20 थाखाया 20 थाखा 20,000 मा जाम्बा थां बाल थां बेफोरखौनो हेबलायलायबाय थायो नामाब्रा थासादान मंबार र'लै एसे आथुर जायो नामा गोजोन गेलेनांगौना। देलै थाब रान दा सोरबा फैगोन खारखोमानानैसो फैनाय ना आंबोथ' खारखोमानानैसो फैदों नालाय जोंनाथ' दा आसोला नुनांगौबा होथारगोनलै होसोनाया ओरैनोबा लकडाउनखा। होद ग्लाम मोनथारबायब्रा खावब्लाया दा लोंनांगोनलै। दे गैयालै मासिदै फार्स्ट टपल' नांदों। थै नायनायफोरा एथ' गोबाव जायो नामा मामार नाय आहाबो नायनांगौ। देखासारि माबासो नांबाय साहाबसो फैबाय टेकासारि बिबा Hei so. Naik tu. Ayo, gila le.
ए सालानि फिसाफ्रा इयावसो थास गेलेगासिनो दहाय फैनाया बर' सालाफोरखौ ओइ सालानि फिसाफोर मा गेलेनाय जादों नोंसोर हायाव बे लकडाउनखौ मिन्थियाखै नोंसोर साला थाससो गेलेहरदों बे लकडाउन सालाफोरखौ गैला आयु हाराया ओइ अमा बुद्दांफोर साला साला बे लकडाउनाव ओजों ओजा थांनाय थास गेलेनायसो जादों बिसोरो बेयाव नेबाय थागोन आं सालायाखौ र' आसोलनो फन हरनि आं हेलौ ओइ आसुल मा जाखो नोंनि रायबाय नामा नोंखौ बिदि गेलेहैफिननोसै है र' फैदोब्रा जालालै बेजों होजाबायसो खोमा बिदाजों औलै थौ थांबाय जों मालाय थौ जायगायाव गेलेनोसै थौ ओइ बे लकडाउनावबो थांनो नागिरदों न' सिङाव हाबना थायथां साला अबाव न' सिङाव हाबना थायथां साला गोसोखाङो आं नोंखौनो गोसोखाङो आं नोंखौनो गोसोखाङो आं नोंखौनो